हाब आबौआ हारसिं अरसायगासिनो दंब्रा। औलै फिसौफोर औ। आबौलै नों गोदो खोन्थानाय बायदि सल'बाथा खोन्था। नों सिगाङाव खोन्थानाय बायदि गोलाव खोन्थादो आबौ दे। हाब फिसौफोर आंबा नोंसोरनो माबायदि सल' खोन्थानांगौ जाखोलै। गोलावखौनो खिन्थाथार आबौ मोजांखौनो। जागोन फिसौफोर जागोन। नोंसोर जुदि सल' खोनासंनो लुबैदोंब्ला मोजाङै गोसो होनानै खोनासंदे। आदै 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 लोमजानाया बारासो जाबाय नामासै? आदै आदै रुफाथि देहाखौ बारा मोनथारबाय। नों देहाखौ बारा मोनथारदों नामा? एसे दै जला दे। आदै आं देहाखौ बोरैबा मोनथारबाय। आदै नों देहाखौ बारानिफ्राय बारा मोनथारबाय नामा? माब्रै जाखो आगै? ए बाजै फैदो फै हाबफै आदै हा माब्लानिफ्राय जाखो? बेसे गोबावसै? दे सिन्था दा खालाम। हा माब्लानिफ्रायथो बेबायदि जाखो आइ? दहायनिफ्राय दे बारा सिन्था खालामनो नाङा, बेफोर अखा खोरोमनायजों समान। नै आगै मानसिखौ बोरैबासो जासिगोन बायदि मोनबाय आं। मानसिखौ डाक्टारनाव लांनांसिगोनदां। आंबो बेखौनो सानबायमोन बाजै, डाक्टारनाव लांनायानो साबसिन जामारसिगोन। डाक्टार बाबु। खाफाला जोबोद मोजां नोंना, सानै फिसा हिनजावनि बिफा जाबाय। मा? डाक्टार बाबु आं सानै फिसा हिनजावनि बिफा जाबाय? औ। आं जोबोर गोजोनबाय डाक्टार बाबु, जोबोर गोजोनबाय। नाथाय खरसाफ्रासो बेसेबां जाखोमोनथाय डाक्टार बाबु? खरसाया 10,000। हाब 10,000 डाक्टार बाबु, आं बहा मोननांगौ डाक्टार बाबु? हस्पिटालाव लाबोबानो दि रांनि गोनांथि दङ बेखौ मिथिया नामा नों दाबो? मिथिगौ डाक्टार बाबु, नाथाय सरकारि हस्पिटालनि डाक्टारफ्रादि बेमारिनि सायाव सिगुन बिगुर बोख्लाबनायफोर बायदि रां लानायखौ आं नुफेराखैमोन डाक्टार बाबु। फंबाय, नोंनि खैफोदखौ आं बुजिबाय। आंहा दा फिसा होननाय सासेबो गैजा रोङा। अन्नानै बे सानैनि सासेखौ आंनो हरोब्ला नोंनि होनांगौखिनि रांखौ आं हरजोबसिगोन। हे गसाइ, सासेल' फिसा जोनोम जानांगौआव सानै फिसा हिनजाव जोनोम जानानै होनाया नों आंखौ खैफोदखौसो बासायनाय जाबाय। जागोन बाबु, नों आंनि रैखानिगिरि। थु बाबु।
बिमा